लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आंनि गांसे सुंद' सल' बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिना होनो आखायाव लानाय जादों जोबजासिम। बे सुंद' सल'खौ बोसोरारि खुगा लाइसि 80 बिसान गांखं, बे गांखंआव 2015आव साफायनाय जादों। बे गांखंआ जाहैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोरारि खुगा लाइसि महरै दिहुननाय। गाहाय सुजुगिरि महरै दंमोन बे समाव खोरोमदाव लाइफाङारि। दा बेयावहाय आंनि सुंद' सल'नि मुङा जाहैदोंमोन जारलानि सायाव जारला। अब्ला आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव MA थामथि फरायसालिमायाव 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङमोन। दा जेखियानो जाया नोंथांमोना बेवहाय नायनानै ला, फारि नुनो मोन्दों। सुंद' सल'आ एसे गोलाव, नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसो दंबा जोबजासिम खोनासंलां, अब्लासो गाज्रि खोथा बुजिनो मोननाय जाहैगोन। दा बाहाय नुनो मोन्दों, थुदो मामाय थुदो बेजोंनो। आमाया आंखौ सानसे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआव गाखोनो थिनो आरो गावबो गाखोयो। बिब्दिनो जों गंसे सिटआवनो जिरायना रायज्लाय थांनायसै। दान्दिसे उनाव आं आमाइनाव सोंनायसै, आदसा आमाइ, गामिखौ मा गामि होन्दोंमोनलाय? क'क्राझार मैदेर खर' मोनलै मामाय। ए, होमब्लाथ' टाउननिफ्राय गोजानानो दं माथो। गामिखौ नों मोजाङैनो मिथिखायोना मामाय? आंथ' बारा गुमुर गैया। मोनगोन मामाय, बर'नि जायगाखासोथ'। आंनि रग' रग' बुंनायावनो आमाइया फोथायनो नागिराखिसै। बेखायनो बियो बुंदों, गद मोनलायलाङालां मामाय, सिनायैयाबो गैया जाबाय नालाय। उफ, जारलासो मोनबाय आं बे गथ'खौ। अब्लाबो गोसोखौ दाद खालामनानै बुंनायसै आं, आदसा मामाय, नों बेखौनो सिन्था खालामबाय थादों नङाना? आं मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा रावखौबो थगाया आरो बे खैफोदनिफ्राय बोखांनायखौसो बांसिन गोसो होयो। बेनिखायनो जों थोंजों थांनानै बै जायगानिनो इउनिट एबसुखौसो नागिरहैगोन। औ, थिगैनो दं बिदिब्ला। आमाइया अब्लासो मिनिस्लु जाना बुंनायसै, हाजारखि गोदान एबा गोजान जायगा जाया मानो, गाव गावनि हारिनि मानसि गोनांब्ला गोसोखौनो दाद एबा गोरा गोरा मोनखायो। बेबायदिनो जोंबो गोसोखौ गोरा खालामनानै टाउननिफ्राय ससे गारि गाखोना जायगा नायथावथाव थाबायलांनायसै। थाबायलांनानै जों ससेयाव बोरायदब सोमोन्दोआव आदै जाथावथाव सासे मानसि लोगो मोननायसै आरो आमाइयानो सिगां राव होनायसै, ओइ फंबाय, जों चिरांनिफ्राय फैदों। दा बे गामिया मा गामि आरो बे गामिया बबे इउनिट एबसुआव गोग्लैयो? अब्ला मानसि आखु बायदि गुरैयै रावजों बुंनायसै, ए आदामोन, जोंनि बे गामिखौ मैदेर खर' बुङो आरो बेनि इउनिट एबसुआथ' गोजान दंबावो। नै माथो नांगौ गामिखौनो मोनबायलाय मामाय। हरखाब आं बुंनायसै, बबेयाव थांनो फैदोंमोन आदामोनहा? जों बे गामिखौनो नागिरफैदों फंबाय। ए, होमब्लालाय फै जोंनाव जिरायनानै मोजाङै रायज्लायलायनोसै आदामोन, मानसिया जोंखौ लिंलांनायसै। जेब्लाबो गोदान एबा गोजाननि मानसिखौ बरायनायानो मानसिनि आखु, बे आखु बादियैनो बिबो हाबा मावदों। जों थाङा थाङा हान्थियावबो ब्रा ब्रायैनो लेंना लांनायसै मानसिया गावनि न'आव। न'आव थांनानै साहा गय लोङै जायैनो रायज्लायदों जों जयै। दसे रायज्लायना आमाइया सोंदों बिनाव, आदसा फंबाय, बे गामिनि सानसुला होननायनि न'आ बोरै? बिफानि मुंखौ मा होनो आं मिथिया, नाथाय बे मानसिया दाखालि हिनजाव लाना फैदों। मोदोमनाय बिबारखौ बयबो मिथिखायो, बेखायनो बै मानसियाबो मिथिना दं आरो मामायनि सोंनायाव बुंनायसै, बिफाया गदारोमुं, न'आ ससे थांब्लानो मोनसिगोन। नाथाय बिस्रानि मा जायो आदायालाय? सोंफिनदों आमाइनाव। बिनिफ्राय अब्ला आमाइया हांमा सुरना बुंनायसै, मा खालामनो फंबाय, आंनि गुबै न'आ नगाव फुलगुरि गामियावसो, नैबे मामायनिया चिरांनि गसे गामियावनो। दा मा खालामनो, बोथोरनि फाखन, बोथोरनि बारजों जेरै बिबारनि मोदोमनाया गोसारलायो आरो सिखिरिफोरा होसो होसो बिदैबो सोबो, बेबायदिनो दानि सोलिफुबाय थानाय सेंग्रा सिख्लानि रं नाम्बारजों गोसो थोलायना, बे गोसो थोलायनायानो थोफ्लेथारनानै दाखालि नैबे मामायमोननाव फैनो होनना फैदोंमोन आंनि फिसाजोआ। नाथाय मा होनबावनो, दा बे नोंसोरनि गामियावसो दंफैयोनो। आमाइया दुखुजों बुंफोरजोबदोंमोन आरो आमाइनि रावाव हमनो हाना मानसिया बुङो, बिदिब्ला सानसुमानि हिनजावानो नोंथांनि खर' थिखुङो? माबोरैथो रं नाम्बार जाखो बिसोरबा? फिनबाय, थांनाय बोसोराव टप 10 मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनायलाय आंना बे फिसाजोआबो बरायजाफादोंमोन। बेयावनो बेखौ सानसुलाया नुना फसायखोमादोंमोन, नाथाय बुंनानै लानो हायाखै। उनाव लोगोनि मददजों रं नाम्बार जाफ्लालायो। आमाइया बाथ्राखौ बुंलांनायसै, सिनायनायासो बिदिनो रं नाम्बार जायोलै एक्सुवेलि, आं थाब बुंहरनायसै। औ फंबाय, थौ न'खौ खिन्थाना फैदो नों अननानै, सानाबो जौबोबाय, जोंहाबो थांफिननांगौ। आं नोंसोरखौ दोनलांनानैल' फैगोन, नाथाय हाबहैनाय नङा, मानोना
बिनि बिसिया मासे बेरे बिमा। आं बुंनांगौ गैयामोनब्लाबो नोंसोरखौ हुसियार होनाय रावै बुंनाय होननानै मानसिया थाबायनायसै। अब्ला जों गिखांनाय मोनदोंमोन आरो आमाइनि गोसोआबो आंनि बायदि सानदों जानांगौ। बेखायनो बुंदों, हाब बिदिब्लाथ'। अब्ला मानसिया बुंनायसै, जेबो नङा, दा नोंस्रा रायज्लायनांगौ दंना। नाथाय दा फैगौ बोथिसेखौ आंनाव जालांनांगोन आदा। आंबो आंनि धोरोमखौ लाखिनासो गारगोन बुंनानै न'खौ खिन्थाना फैनायसै आदैया। न'खरा जोबोद गिदिर माहाजोन, गय लेबु बागानजों समायफ्लेनाय। थांफेरै हाबफेरै न'खर, गोदान सोदान माबोरै हाबनो माबोरै मानो जानाय थायो जों। बेनि सायाव बावैसो थांनाय मानसियाबो हुसियार खिन्थालांखानाय। बे समावनो खिरखिजों रंगिनिया नुहुरो आरो राव हरो, आफा नोंसोर। बिनिफ्राय बिसोर रंगिना आरो गावनि जिउनि मोदाइजों लोगोखौ लिंना लांफैयो आरो खामसालियाव लारियै लारि बनानै दोननाय सियारफोराव जिरायनो थिनो। नाथाय खामसालियाव गाखोखांना जों जिरायहांल' जादोंमोन। बेयावनो सासे बुरै दबा बुंहरनायसै, सफैबाय सुनि हिनजावनि बिफाफोरा। फिसाखौ फिनो हायाब्ला मानो खांदों? फरायफुनाय मिथिया मा बैसो जानायनि बिजामादै नागिरबायखो? दानो मासदिनि। बायदि बायदि खोनासंथावै राव। आं जोबोर लाजिबाय आरो आमाइयाबो लाजिबाय, गिबाय आरो रागाबो जोंबाय। बुंनो थाङोब्ला मानसिया जिउआव बेसेबां मोखांनि महर लायो, दिनखालि जोंनि मोखाङा महर लाजोबबाय। बे समावनो जोंहा जहां सिखारहां जाब्ला न' सिंनिफ्राय सासे बोराय दबा फैनानै बुंफैयो, हामालै बिमा, मानसिखौ मानसि बादि साननांगौ, मोजाङै रायज्लायनांगौ। दा बिसोर नोंखौ मा साननांगौ हो? दाया नोंनि फिसानिबो जानो हागौ, बेखौथ' नों सानग्रो खमसे खम। नाथाय बाथ्राया रागानिब्लाबो बेसेन गैयै गुरै गारांजोंसो बुंनाय। बेनिफ्राय बियो जोंखौ जिरायनो थिनो। जोंबो जिरायनायसै आरो सिनायनाय बायदि बेनो गदारु। गदारुआ लासैनो बुंनायसै, गाज्रि दामोन नोंथांमोन। बेनि थाखाय आं निमाहा बियो, मानोना जों बे जाथायसिम दाबो सौहैयाखै। जेबो नङा नोंथां, बेफोर समाव सानस्लाबनो हायैयाव जाखायो। बेफोरखौ सहायनो हानायासो मानसिनि गुन। आमाइया लासैनो बुंनायसै। दसे उनाव गदारुआ बुंनायसै, आच्चा नोंथांमोननि गामिया मा जामारखो? आरो बोरै बेबायदि जाखो गथ'फ्रालाय? अब्ला आमाइया गुरै रावजों बुंनायसै, जोंनि गामिया नगाव फुलगुरियाव नोंथां। मा होनबावनो, गथ'फोरनि गुबैयाथ' रं नाम्बारानो जाहैबाय। गदारुआ नाथाय आमाइनि रावआव मा जाखो गुरलाब बागदावना खांना बुङो, फुलगुरि। लोगोफोर, सल'आ जोबनायनि सिगां नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ जुदि गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो खालामाबा खालामा, नोंथांमोननि गोसो। दानिया फैफिनदो। गदारुआ जेब्ला फुलगुरि गामिखौ गोमोयो अब्ला बुंफिनबाय, मा नोंथाङा थांखांबाय नामा माब्लाबाफोर? अब्ला गदारुआ हांमा सुना बुंनायसै, थांनो मानि नोंथां, आंबो बै गामिनिनोमोन। मा खालामनो। सानसेखालिनि बाथ्रा, बड'लेण्ड सोमावसारनायाव सानसे आंबो क'क्राझाराव फैदोंमोन। नाथाय जोंनि स्ल'गान होबाय थानाय समावनो मेगन गोसा अन्थाइ बिखा पुलिसफोरनि गुलि गावनायाव जों गावबागाव जिउ रैखा खालामनांनायाव सेरखाय बेरखाय जायो आरो आन्दायलायो। बेनिफ्राय आं लोगोजों लोगो हमफिननो हानाय जायाखैमोन। बेनिफ्रायनो आं बे न'खराव गसर गाबफैदोंमोन आरो दासिम। नाथाय नोंथांनि बिफाया सोरमोन नोंथां? आमाइया सोंबावनायसै बिनाव। आंनि आफानि मुङा दानिराममोन नोंथां, आइया खुन्थुश्री। आंनि मुङाबो सानसुलासोमोन। बेयाव फैनानैसो गदारु मुं जादों। बेखायनो दा बावजानो गिनानै आं फिसाज्लाखौनो सानसुला मुं दोनबाय। बाथ्रा बुंना गदारुआ दुखु जायो। मा? बिदिब्ला नों आदा सानसुला? आं अनसुलासो आदा, होनना आमाइया गदारुनि मोखाङाव नायो आरो हरखाब बिनि मेगननिफ्राय मोदै बोहैयो। गदारुआबो बिनि मोखाङाव नायो आरो मेगनाव मोदै लाना फंबाय होनना गोबालायो। आंजों लोगोसे रंगिना सानसुला मोनहाबो मोदै हुगारफायो, मानोना सानैबो बिदा फंबाय मारसो। गदारुआ फैनाय समाव आमाइया 8 बोसोरल'मोन। नाथाय बे समावसिम गदारुनि बिसिनि मोखांखौ फिन नुफिनासै जों। बियो नैथि खेब नुजायाखै। दसे उनाव आंखौ सोंदोंमोन गदारुआ, बेलाय सोरथो जाखो होननानै। अब्ला आमाइया बुंनायसै, बियो आब' सानसुलिनि फिसाला। अब्ला गदारुआ आंखौ मामाय होनना गोबाख्रबो आरो खुदुमना बुङो, आंबो नोंनि नोमायसो मामाय नोमायसो। अब्ला आंबो आमाय होनना गुग्रुब खुलुमो आरो मामाय होनना आमाइया बुङो। आंनि गासै बाथ्राखौ नोमानो खिन्थाहैयो मामाय। मानसिनि जिउआ खेबसे नङा खेबसे गोथौ दुखुनि दाहार बोहैखायो आरो बे दाहारा होबथानो हायै बादि माब्लाबा रानथयो आरो माब्लाबा लोब लोब बोहैग्लाबफिनो। थिग बेबायदिनो आमाइमोननि गेजेराव बोहैदों ओइदिनखालि एखेयैनो। बिनि सायाव दुखुनि गिदिरसिन जाथायाव जाबाय, जाय जाथायखौ सिनेमा सल' बायदिफोरावसो नुनो मोननाय जायो एबा खोनायो, बे जाथायखौ आं दिनै मेगन फिथायावनो नुनो मोनबाय। जाय जाथाया जादों दासो लोगो मोननाय आमाइ
गदारुनि जिउखौ थैबाय होननानै न'खराव सारादु होबाय, बेनिफ्राय साबसिन दुखु थाबावगोन दा? बेबायदि थासारियाव आंनि गोसोआव अनजिमा गैयै दुखुजों हुखु गाबदों, नाथाय महर नुनो मोननाय जायाखै। दं खालि गेजेर गेजेर गोथौ हांमा सुरनाय। नाथाय बे जाथाय जानायनि गुदि जाय आमाइमोनखौ गावस्रा होदों बेयो सोरनि जाहोना सोरनि बेखौ साननो गोनां। जोबथारनायाव जों आमाइ गदारुखौ आमाइ उन्दैनिसिम थांफिननो हायाब्लाबो खुरमाफोर आलासि जानाय बायदि थांनो खावलायनायसै। नाथाय थांथारोब्लाबो बिमा बिफानि जे मोन्थाय बेखौ होजोबनो आमाइ उन्दैयाबो राजि जानायसै। बेनि उनाव जों रंगिनाखौ लाबोफिननो नागिरोब्ला रंगिना आरो आमाइनि फिसाज्ला सानसुलाया हाजासे गाबनो हमो। मानोना बिदा फंबायनि फिसा बिदा बिनानाव हाबा जानाया हामा एबा खैफोद गोनां। जाउनाव बिसोरनि मोजां मोनलायनाया थेर बेथेर जाबाय। बे समावनो ख्रिं ख्रिं आमाइ उन्दैनाव मबाइल गाबबाय। मबाइलाव खोनानाय रावखौ आं हमनो हाबाय आनैनि राव। आमाइया बुंहरदों, जारलानि सायाव जारलासो जाबायलै बिमा मा खालामबावनो होननानै गावनि खामग्लिनाय बिखानिफ्राय हांमा सुरना दुखुनि खुदै मुजुहरो जिरायनायनि उल्था फारसेनि बेरा आफाङाव। ओजै जुमुदैया सासे हिनजावनावसो नांफैयो आरो हिनजावा बुङो, आयु फाफिया, नुबाय आमाइ गदारुनि बिसिसो। साला बियो रुगुङाव ना जमनाय बादि दाउब'बादि बाथ्रा खोनासंखोमादोंमोन बि आमोखिया जों सन्देह खालामो। एसेनोसै, सल'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोननि गेजेराव सल'खौ थारै खोनासंलांदोंमोनब्ला, बुजिनो हायाखैमोनब्ला थीमआ बेनो, बिदा फंबाय सानैजों बड'लेण्ड आन्दलनाव फैनानै गावस्रालायदों। नगावनिफ्राय क'क्राझाराव बड'लेण्ड आन्दलनाव फैदोंमोन। नाथाय क'क्राझाराव बड'लेण्ड आन्दलनाव दावराव दावसि जानायनि जाउनाव बेयो बिमायजों फैफानायाव बिदा फंबाय सानैया गावस्रानांदों। सासेया क'क्राझाराव थालांदों आरो नैबे न'खराव दा होननायाव बियो गोरजिया थालांदों। आरो बे गोरजिया थानायखौ बिथांमोननि फिसाजो फिसालाफोरा गोसो थोलायनायनि गेजेरजों जेलाना क'क्राझाराव खारसनफैयो, अब्ला बिथांमोनहा लोगो हमफैनायनि समाव रायथिलायनायनि गेजेरजों मिथिफिननाय जादों आरो बिथांमोन फंबायखौ क'क्राझाराव जायनाखि आश्रय लानानै थादों, बिथांखौ थैबाय होननानै सारादु होनानै न'खराव दोनखानाय जादोंमोन। नाथाय दा बेफोर गासैबो सल'बाथाया लिरगिरिनि मेलेमाव सोरजिनाय गोजा, रावनिबो नंगुबै जाहोन नङा। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ रावनिबो गुबै जाहोन जानानै लानो नाङा। एसेनोसै, गोजोन्थों।